हेलो लोगोफोर नै दिनै JSB एकाडेमि बांगालुबाया फिल्ड ट्रिप लानो नागिरदों 9-10 आरो 9-10 स्टुडेन्टफोरखौ लानानै आरो जायगाया जाहैबाय कयाकुजिया नोंथांमोना नाय दिनै जाय बेसेबां 18 नभेम्बर 2023 दा बेखौ नोंथांमोना दिनै जाय जेसेबां मा खालामगोन बेनि बागै नोंथांमोना गासिबो मिथिजोबगोन आरो जोंनि फरायसाफोरनि बागैबो मिथिनो मोननाय जागोन दा जों सौफैबाय लोगोफोर आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन कयाकुजिया पार्क आरो बेनि गेटआ दाबो खेवाखै मानो होनबा फुंनि 9 बाजिसोल' जादों बेनिफ्राय नैबेयाव माखासे जान'नि एबा मिथिनो गोनांफोर दिन्थिनानै होनाय जादों बेखौ नोंथांमोना फरायना लानो हानाय जागोन जुदि असमिया भाषा रोङोबा आरो बेनिफ्राय नैबे गावसोरनि इन्ट्रडाक्सन होनाय दङ कयाकुजिया पार्कफोरनि सायाव आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो लागोन नैबेयाव टिकेट काउन्टार जेराव जोङो टिकेट दाननानैसो हाबनो हानाय जागोन गासैबो टिकेटनि बेसेना बेसेबां नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय नैबे मोनसे सार्टआव नायनो हागोन बे गेट अपेन खेवबायनाय सासे दा बेनि उनावहायनो नैबे नुनो मोनसिगोन नोंथांमोना नैबे टिकेटनि काउन्टाराव थानाय टिकेटनि बेसेनफोर जेनेरेल एन्ट्रिनि थाखाय 60 पार भिजिटर होदों बेनिफ्राय स्टुडेन्ट एन्ट्रिनि थाखाय 30 बेनिफ्राय बोट ट्रिप पेडेल बोट बायदिसिना हारसिं लानो हानाय जागोन आरो जेनेरेल बोटनि थाखाय बेफोरबायदि टिकेटखौ नोंथांमोना नायना लानो हागोन स्क्रिनशट खालामनानै आरो उनाव जुदि थांबाय बायनोबा बिनि बाजेटखौ लानाय जागोन रायलायगासिनो नै दा मास मोनसे मोनजायो नामा नङालै दखानदारनिसो नैबे बिथाङा बांसिन गोबादों जोंना नैबे बिराद मावो आं उन्दैफोरखौ फोरोंदां बिराद मावो बिथाङा अक्सिजेन गेस बारा लानांगौ अक्सिजेना बारा होनदों नामा हां लानाया गोलाव गाफ्लानानै खिथु खारबोबाय बे टिकेट दाना गारा मानो लांफैखो नों मानो टिकेट गैया रावया वाटार इसोलो दानिया जोङो जासिगोन ब्रेकफास्ट जाग्राफ्रा लारि गसंनानै दङ नै मा लाबोदों थालिरा मा मालफग नङा नामा सिनि साम्फासो दाउदै जाग्राफ्रा लारि-लारिथार बिसोर बांसिन जायो बुरजा जाग्राया बिसोरनो नैबे बांसिन जाथारो नैबे जोंहा सुथार गाननाया बे जाहैबाय पिकनिक जाग्रा एबा ओंखाम संजाग्रानिफ्राय मोनसे भिउ पइन्ट दा बे भिउ पइन्टनिफ्राय हाबनानै नोंथांमोना नायनो हागोन ओरैजाय गाखोनानै बे गासैबो बिलोनि सिङाव थानाय हाग्राफोर बेयावनो दाउफोर थायो गुबुन दाउफोर दङ माइग्रेन्स दाउफोर दा दिनै जों थांनाय समाव गैयामोन बारा लकेल दाउफोरल' दंमोन जेरैजाय फानखावरि बायदिसिना मा होनो हांसो सिलारिफोर गुबुनफ्रा गैयामोन नोंथांमोना नुनो मोननाय जागोन उनावहाय साइन बर्डआव बेनिफ्राय ओरै बै मोनसे बोरि नै बै मोनसे गेजेरना दिप बे गेजेरनि दिपआवनो नावजों गास्लायनांगोन बै मोनसे बोरिनिफ्राय ओरैजाय नावजों लांगोन नावनिफ्राय थांलाय फैलाय खालामनो हागोन दायो नोंथांमोना नाव गाखोबा नुनो मोननाय जागोन आरो गेट मेन पार्कनि गेटआ बैयाव दङ दा बेयावबो मोनसे मेन पार्कनि गेट दङ गथ'फोर थाबायनायजों बेजों ओरै थांनानै मोनसे जोबोद गुवार बेयाव थांनानै बैजों नावजों बै दिपआव आरो दिपनि ओइ आगदा फारसेथिं आरो मोनसेबाव दिप दंबावो बारस्लायनो हागोन जोंहा दा फिल्ड ट्रिपनि ग्रुप वाइज टपिक वाइज राननानै होबाय मोनफा ग्रुप आरो मोनफा टपिक आरो साफा टिचार रानना होदों दा नैबेवहाय खाथियाव नुनाय दङ आंनिबो मोनसे ग्रुप गोग्लैनानै दङ आंनि ग्रुपनि नैबे दा बेयाव बिथांमोना मा होनाय जादों नोंथांमोना नायदिनि फैदो टपिकखौहाय कुइसना बोरैमोनलाय आंनि कुइसना बोरै मोनलाय टपिकआव गोलैदों आंनि ग्रुप बेयाव गोमालांनो हमनाय बिफां लाइफां आरो जिब जिबिफोरखौ माबोरै संरैखा खालामनो हायो कयाकुजिया पार्कआव बेबायदि संरैखा माबोरै खालामदों फोरमायनानै लिरदों एटलिस्ट 250 वार्डसआव दा जों बेनि उनाव फारि जागायनांसिगोन फिल्ड खालामनानै जोङो नायनानै बेखौ केस स्टाडि खालामनानै लिरहोसिगोन फरायसाफ्रा गावबागाव खामानियाव मुखुब ना ओरै खनासे बरिया लामाया
आयौ हाबाब खोनाखाबाय आं नों होननायखौ खोनाखाबाय दालां दालां 당근에 나가라 무슨 물고도 애시나이 이렇게 잡수 하는 거 봐. ओइ मुग्रा सिजन अफखाय गोबां बिफां लाइफां गायनाय जायाखै एबा बिबार गायाखै बिथांमोना दासो गायहोनो थियारि खालामदों हासार गारदों आरो अबेबा फुलिबो बानायबाय फैगौ डिसेम्बर लास्ट आरो जानुवारि फेब्रुवारियाव बियो जोबोद मोजां जागोन नोंथांमोना जुदि बेरायनो गोसो जादोंबा जानुवारि फेब्रुवारियाव बेरायफैनो हागोन ओरै फै थाबोबाय बैयावसो भिउ पइन्टआ गाखोनानै नायनांगौ बरिया मोजां नायग्राया नैबे मोनसे भिउ पइन्ट आरो बेयाव गोजौ हाजो बायदि खालामना दोनदों बेयाव गाखोनानै नायफैनो हागोन बेयाव मोजांसिन ओरैनो बै फारसेथिं थानाय दिपनि रुगुङाव बिबार गायोमोन दिनै गैया उनाव नुगोन बेखौ उननि सिजनफ्राव फैबा नोंथांमोना नुगोन दाउफोराबो गैया दाउ थाग्रा हाग्राफोराल' दङ बाव गाखोबाय मोजां नुयो बेनिफ्राय नायनोबा 탈리는 자 이제. 탈리래. 입에 부셔라. 왜? 라이트 롯. 왜? 무가송. mau gaखोफेरै मोनैनि फिसाफोरखौ जा गियो बिरादनो सोरसो गिदों नों गिदों बिराद गिथारदों मानो दावनांगौ सानैखाना बेलाय बिराद मोजां मोनबाय दा दाना आरामनो गिनाया सोर सोर नाव गाखोनो मोनाखैमोनलाय नाव गाखोनो मोनैनि आरोलाय बाय बाय जों फैला आरोबाव नोंसोर थादो नावखौ हरनायाव गैला नावखौ जों बैजों गाखोनो बै फैफिनगोन दंबावो गैयानो जिथाम दं बेखौदि एसे खिथा फैदो दे नोंसोर सानैजों बेखौनो मायाखा नैबे साइनबोर्डआव बमा दाउ बाफैयो बबेनिफ्राय बेखौ खिन्थानाय दंमोन केमेरायाव मोजां नुला बोरायथारबाय गोदान सिथाबाखै बिथांमोनहा गोजामसो मेगनजों सिनायो मोजाङै मोगथाङावबा नोंथांमोना नायफैनो हागोन आरो नैबे मोखाङाव थानाय बेक साइडनि गेटआव थानायाव बाहाय गुबुन गुबुन हारिफोरनि होनाय दङ बर'बो दङ आरो गुबुनफोरबो दङ माखासेखौ सिनायाखिसै असमिया आरो मुस्लिमनि दङ गुबुनखौ सिनायाखिसै आङो
बै माबाया अरिजिनल बे बिगुरखौ अखाना जाग्राया बै खोदोम खोदोम होखाबाय लावख्रि नायबलाय गोदान दं खोमा साबोयो थाङा दायो लांगोनब्रा चलो साबोय जों लाबोनो नामालै बेसा बै जों लाबोनो मिथिला दाउआ हग्राबासो बिरो बै मोनसेथिंसो थायो अबा थाहैजोब्बायलै दाउ फियो बाहाय दाउआ नाथाय टार्किल'सै बिमा फिसा बिफा बारा बुरजा गैया बिराबा माथो माब्रै माबाल' दङ नामखौल' लिरना नाय इंलिसनि दाउ गैया नाथाय दाउ दोनोमोन आरो बेयाव मालाबा जुदि लाखिबा नोंथांमोना दोननाय समाव नुनो मोननाय जागोन बेखौ सेरबासो जागोन बेयो मुङामायाव दंना बिजा दाउनि नाम मिथियालै साइन बर्डआव नायाखै जाहैबाय आरो नोङो दाउनि नामखौ मेरला साइन बर्डआव लिरखाबाय बिनिखौ माखासे दङ मालाय हिसाब दंखायो बरिया गोसोआव लाखा बिफाङा बबे बबे जराव दंमोन That
नोंना सार जोबनायाव जानाय लोंनाय जासिगोन आरो जानायजों लोंनाय जोबबानो थांनोबो 0.5 डलार फैयो खोमा फारसे जानाय लोंनाय खालामनाय रेडि नुनाय नोंथांमोनहा नों टमेट'खौबो जोंनि प्रग्रामाव सासे गथ'आ सानै गथ' आरो 50ता जादोंनो अखानायै उदै गाज्रि जाखागोन ना बेखौनो दाजा होनबाय बिसोरखौ नै बेबो दा बेयाव होलांसै बै आंनि मेदाम आं संनो लाङाखै टमेट' जायगा आं लांगोनसै दे आंनि गिलासालाय बोरो आंनोबा गैया गिलासा नै टमेट' जाजोबो खुखा अननाले मा ओंख्रै दार्लिं ओमफ्राय बेदर ना बेदर थानो बै इसोर सासेया बिराद जायोलै औ आं मिथिखायो बिनिखौ सानजों लोगोखाना जोंहा खोन्थालायखायो माजों जादों बोरो दा बयलार आदसा जानानै हो बानलुजों जाना हो बानलु संख्रि दालि बरिया ओमफ्राय दैयालाय दैयाव बायनायसो आदसा ओरै मोननाय नङा ओइ सोरखौ खेबलाय लाजिगासिनो गंनानै जा सारटनि जानो सार बिराद बरिया अयथासार गोसाखौ मोनफ्लांदों नालाय नैबे थाखुमागासिनो जाबाय खनसे नायखाबाय माबा खेमसिमावबो नायहाबो आंखौ मा जाखो नोंहालाय नायहाबदो नामाब्रा आंनि मैगन रुजुनाय बिदिखाबा आंथ' नायहरदों ना माखो आं उन्दुनावालाय नोगोद जायो बिसोरो बिसोर जायो दे बुरजा जायो होननानै हर खिथाथोस' बेफोर अब्ला मोनसेनियानोमोन दिनै जोबनाय फारसे जों थांनो ओंखारफिनबाय बासाव गाखोफिनबाय माल माथा थिखोबाय रेडि जाबाय आरो बेनि फारसे जों थांसिगोन माखासे आवगायबायबो फरायसा फोरोंगिरिफ्रा बेनि उनाव आंबो गाखोसिगोन आरो बेनिफ्राय थांसिगोन अब्ला बेखिनिमोन दिनैनि जोंनि JSB एकाडेमिनिफ्राय फिल्ड ट्रिप लाबोनाय कयाकुजिया इक'टुरिजम पार्क बङाइगावआवमोन अभयापुरियाव नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जागोन उननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदिनो गुबुन गुबुन फिल्ड ट्रिपखौबो एसेनोसै गोजोन्थों बाय बाय